खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर' दिनैनि गाहाय रादाबाव दं बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बाहायजासिगोन BPF UPPL गोरोबलायोब्ला हाग्रामा महिलारिया मासि हगारनो थियारि हाग्रामा महिलारिनि प्रप'जालखौ नेवसिबाय प्रमोद बर'आ जथायारि दोलोनि MCLA मोननि गोदान जायगा हटेल रेडियन्स ब्लु BPF UPPL ज' जानायनि बाथ्राखौ हाग्रामाया सिगाङावनो बुंनांगौमोन रन्जित बसुमतारी फ्ल'र टेस्टआव प्रमोद बर'खौ मदद खालामनो रोंगोरा नार्जारिया हाग्रामाखौ खावलायदों दानिया आबुं रादाब बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बाहायजासिगोन सर्बानन्द सन'वाल दैदेननाय आसाम सोरखारा बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बाहायनो थाखाय गनायथि होबाय मख'नो गोनांदि मंगलबार खालि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय केबिनेटनि मोनसे मेल जानानै थाङो बे मेलावनो बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बाहायनो बिथांखि लायो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ आसामनि गिबि मन्त्रि मावख'नि अफिसियेल पेजआव टुइट खालामनानै बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बाहायनो गनायथि होनायखौ फोरमायदों मख'नो गोनांदि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै थिसननो थाखाय आसामनि मावख'आरि राव सोदांनाय बिलखौ आसाम सोरखारनि केबिनेटआ गनायथि होबाय बेखौबो मख'नो गोनांदि थांनाय 1985 मायथाइयावनो बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होनाय जादोंमोन बिनि उनाव 2003 मायथाइनि BTC गोरोबथायाव बर' रावखौ भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव सोसननाय जादोंमोनब्लाबो आसाम सोरखारनि गोहैलो खामानि मावनायाव बर' रावा लोगो मावख'आरि राव महरै बाहायनाय जायाखैमोन हादरारि राजखान्थि हान्जाखौ नागारनानै गासैबो ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरा लोगो नांना BTCआव जथायै सोरखार दानो प्रप'जाल होदों हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'आ दैदेननाय BTC खुंथायनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राय होनानै फ्ल'र टेस्ट खालामनो बिथोन होनायनि उनाव BTCनि बारग' गाहाय आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेल खुंनानै बे अपेन प्रप'जालखौ UPPL आरो JSPनो हरदों नोजोर होनो गोनांदि प्रमोद बर'नि दैदेननायाव UPPL BJP आरो JSPनि जथायारि सोरखारा आयेन बेरेखा होनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव रिटेन पिटिशन होनाय हाग्रामा महिलारिया BTCनि चिफ मासिखौ नागारनो थाखाय थियारि जाबाय बबेखानि BPF UPPL आरो JSPआ BTCआव जयैनो सोरखार दायोब्ला चिफ आरो डिपुटि चिफ बे मोननै गाहाय मासिखौबो हगारनानै होगोन होननानै फोसावदों हाग्रामा महिलारिया हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेलाव बुंदों दि गासैबो रायजोआरि दोलो BPF UPPL JSP आरो AGPनि गेजेराव गोरोबलायनानै ज' जानांगौ BTCनि गाहाय खुंगिरिया सोर जागोन बेयो उननि बाथ्रा नाथाय जोंनि गेजेराव माहारियारि दोलोखौ लाबोनो नाङा रायजोआरि दोलोनि गोहोजों BTCनि खुंथायखौ जों लाखिनो हानांगोन BTCआ माहारियारि दोलोनि खुंथायाव थांबोला थेर बेथेर जागोन BTCनि गाहाय खुंगिरि बिबानखौ आंनो नाङा नाथाय गोहोखौ जों समानै लाखिनो नांगोन मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै फैगौ 26 दिसेम्बरनि सिगां BTCआव मोनसे फ्ल'र टेस्ट जागोन बे फ्ल'र टेस्टआव जायनो बांसिन भट मोनगोन बेनो BTCनि चिफ जागोन हाग्रामा महिलारिनि प्रप'जालखौ उदाङै नेवसिगारबाय BTCनि गाहाय प्रमोद बर'आ दिनै गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव लाइभ फैनानै हाग्रामा महिलारिनि उदां प्रप'जाल नेवसिगारदों आरो चिफ डिपुटि चिफखौ जासिनानै मुलाम्फा गैया होननानै बुंदों मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया BTCआव फ्ल'र टेस्ट खालामनो बिथोन होनायनि उनाव हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेल खुंनानै गासैबो ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरानो खौसे जाना BTCआव सोरखार दानो प्रप'जाल होदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिनो फिननाय होनानै प्रमोद बर'आ बुंदों दि UPPL दोलोआ BPF बायदि सुबिदा बायदि दोलो नङा UPPLआ अरायबो आदर्श बायदि दोलो UPPLनि दैदेनगिरि उरखाव गोरा ब्रह्मआ जायखिजाया जाहोनाव कमप्रमाइज खालामग्रा नङि दैदेनगिरि बबेखानि ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरा खौसे जायोब्ला BTCनि चिफ होगोन होनना हाग्रामाया अफार होनाया लफायनाय राजखान्थि आरो बियो गोरोन्थि फोनांजाबनाय सोलायनायनि थाखाय रायजो राजाफ्रा भट होनायखौ मान होनानै UPPL BJP आरो JSPआ गोग्गो खुंथाय लाबोनो थाखाय खौसे जादों होननानै प्रमोद बर'आ दाबि खालामदों।
बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिया जथायारि दोलोनि MCLA-मोनखौ बायनानै दासिमबो सोरखार दानो नाजागासिनो होननानै प्रमद बर'आ अजद होदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होनाय बायदिनो 24 दिसेम्बर गाबोन फ्ल'र टेस्ट जागोन। गाबोननि फ्ल'र टेस्टनि थाखाय थियारि खासै। गाबोन UPPL, BJP आरो JSP दोलोनिनो जथायारि सोरखार जागोन होननानै दाबि खालामदों BTCनि गाहाय प्रमद बर'आ। BTCआव जथायारि सोरखार दाखांनायनि उनावबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय जथायारि दोलोनि MCLA-मोनखौ गोदान जायगायाव दोनहैबाय। बे समाव जथायारि दोलोनि MCLA-मोननि गोदान जायगाया गुवाहाटी नोगोरमानि हटेल रेडेन्स ब्लु, लिलि हटेल आरो शिलंनि उनाव रेडेन्स ब्लुआ बे समाव खुंथाय गोहोनि MCLA-मोननि गोदान जायगा। शिलंआव मिथिनो मोननाय बायदिब्ला UPPL, BJP आरो JSPनि MCLA-मोनखौ दिनै शिलंनिफ्राय गुवाहाटीआव लाबोबाय आरो हटेल रेडेन्स ब्लुआव दोनहैबाय। हटेल रेडेन्स ब्लुनिफ्राय गाबोन साफ्रोमबो MCLA-मोनखौ फ्ल'र टेस्टनि थाखाय क'क्राझाराव लाबोनाय जागोन। मख'नो गोनांदि BTCनि बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उननिफ्रायनो आरो BTCआव जथायारि सोरखार दाखांनायनि उनावबो खुंथाय गोहोनि MCLA-मोनखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव नोजोरबन्दी खालामनानै दोननायनि उनाव शिलंआव लांनानै रैखाथियाव दोनहैनाय जादोंमोन। नाथाय गुवाहाटी बिजिरसालिया फ्ल'र टेस्ट खालामनो मैया बिथोन होनायनि उनाव दिनै जथायारि दोलोनि गासैबो सोद्रोमाफोरखौ गुवाहाटीआव लाबोफिननाय जायो। BPF, UPPL आरो JSP ज' जानानै BTCआव जथायारि सोरखार दानायनि बागै BTCनि बारग' गाहाय आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया अपेन प्रप'जाल होनायनि फिननाय होदों। UPPLनि दैदेनगिरि आरो BTCनि गोदान मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगाया दिनै गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव लाइभ फैनानै हाग्रामानि प्रप'जाल फिननाय होनानै बुंदोंदि BPF, UPPL ज' जानायनि बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया सिगाङावनो बुंनांगौमोन। UPPL, BJP आरो JSP खौसे जानायनि सिगाङावनो हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंनायमोनब्ला ज' जागौमोन। बबेखानि UPPL दोलोआ BJP आरो JSPजों गोरोबथा खालामनायनि सिगांनो UPPLआ BPF दोलोखौ नेनानै दंमोन। थान्दै दैथायहरना फोनांजाबदोंमोन आरो BTCआव जयै सोरखार दाना BTR गोरोबथाखौ गाहामै मावफुंनो नाजादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया BJP आरो कंग्रेसजों फोनांजाबनानै थांनाय 17 बोसोराव सोरखार दानाय बायदिनो देग्लायबो सोरखार दानो नाजादोंमोन। जायनि जुनै UPPL दोलोआबो BJPजों ज' जानानै सोरखार दानो साननो गोनां जादोंमोन होननानै रनजित बसुमतारीया रोखायै फोरमायदों। BTCआव जानो गोनां फ्ल'र टेस्टआव प्रमद बर'खौ मदद खालामनो आरो भट होनो थाखाय हाग्रामा महिलारी आरो BPF दोलोनि साफ्रोमबो MCLA-मोनखौ खावलायदों। UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया BTCआव जानो गोनां फ्ल'र टेस्टआव प्रमद बर'खौ मदद खालामनो आरो भट होनो थाखाय हाग्रामा महिलारी आरो BPF दोलोनि साफ्रोमबो MCLA-मोनखौ खावलायदों। UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया। बेजों लोगोसे ओनसोलारि राजखान्थि हानजाफोरखौ ज' जानो खावलायनाया हाग्रामा महिलारीनि राजखान्थिनिसो राव होननानै बुंदों रोनगोरा नार्जारिया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारीया BTCनि चिफ मासिखौ हगारना होनानै UPPL दोलोजों जथायै सोरखार दानो प्रप'जाल होनायनि फिननाय होनानै रोनगोरा नार्जारिया बे बाथ्राखौ बुंदों। बबेखानि बर' हारिनि सार्थआव आरो बर' राजखान्थिखौ खौसे खालामनांगौनि सार्थआव BTR गोरोबथानि सिगाङावनो UPPLआ BPFजों सावरायदोंमोन। UPPLआ मोन 40 मासिनि गेजेराव मोन 15 मासिखौ BPFआव बिनानै आरो BTCनि चिफखौ हाग्रामानो जासिना जयैनो बिसायख'थि गेलेनो प्रप'जाल होदोंमोन। नाथाय खौसेथिनि बागै गासै सावरायनायखौ हाग्रामा महिलारिया नागारनानै गाव हारसिङैनो राजखान्थि खालामनायनि बाथ्राखौसो सानदोंमोन होननानै रोनगोरा नार्जारिया बुंदों। बिनिखायनो हाग्रामा महिलारिया गमामायै बर' हारिनि खौसेथिनि थाखाय सानदोंब्ला जेबो सार्थ गैयाजासे गाबोननि फ्ल'र टेस्टआव प्रमद बर'खौ देरहाहोनांगौ आरो खौसेथि खालामनो गोसो जानायखौ फोरमान खालामनांगौ होननानै रोनगोरा नार्जारिया खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।